जाय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव मोनसे गुरुत्वपूर्ण मोनसे भिडिअ लाना फैबाय आं स्क्रिनाव माने थामनेलाव लिरखाबाय आरो आं दा स्क्रिनावबो कमेन्टखौ होग्रोनोसै एडभान्स सिगाङावनो नै नोंथांमोना आं स्क्रिनाव होगासिनो दङ बे कमेन्टखौ नायबानो जाबाय बे कमेन्टखौ नोंथांमोना नुदों बे कमेन्टआ जाहैबाय मा आं दाखालि मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन ओमफ्राय बेवहाय गोबां माखासे रेगुलार क्रेडिटफ्रा कमेन्ट खालामदों स' बिथांमोननि बायदिब्ला जाहैबाय मा आं भिडिअ होनाय लोगो लोगो दिनै BTC आव जेनाखि LP एन्ड UP टिचार रिक्रुटमेन्टनि रिजाल्ट ओंखारनांगौमोन बे स्टप जाबाय हल्ड जाबाय अब्ला नोंथांमोना नायदो आंनाव बेसेबां गिदिर पावार दं नामा बथ' आं बिराद गिदिर पावार दं आंनाव नङा होमबा फुरा जे आं भिडिअ मोनसे होनाय लोगो लोगोनो आंनि खोथाखौ सिबा मानियो डाइरेक्टरा मानियो स्क्रुटिनि कमिटिया मानियो नङा होमब्ला बथ' आं बेसेबां गिदिर पावार दङ वाह थेंक इउ दे नोंथांमोननि थाखाय बेबायदि होनायनि थाखाय मोजां मोनबाय आं थेंक इउ जोबोद मोजां मोनदों अब्ला नोंथांमोना आंनो बुंनांसिगोन दाना नङा होमबा जिखिनि जाहोनफोर दङबा नोंथांमोना बुंनांसिगोन दाना नङा होमबा BTC खौ सोलायहोदो होमबा नोंथांमोना आंखौ बुंहरदो आं भिडिअ मोनसे बानायना होनोसै अब्लानो सोलायगोन खोमा सोलायगोन नङा होमबा खारन आं भिडिअ बानायजोंनो जुदि माबा जादोंब्ला रिजाल्टआ हल्ड जादोंबा LP एन्ड UP आ नङा होमबा दा बे आरो बाथ्राया दा बे आयदानि सायाव जों डिसकासन खालामनोसै नङा होमबा मानि थाखाय LP एन्ड UP बे टिचार रिक्रुटमेन्टआ मानि थाखाय हल्ड जाखो ओंखारखाथारनोसैमोन होननाय बाथ्राखौबो दिनै गोबां मानसिफोरा रायलायसिदों दा बेसेबां सैथो बाथ्राया स' बेसेबां सैथो जों बुजिनांगोन ना बाथ्राया स' दिनैनि थारिखआव नोंथांमोना बयबो नुखाबाय NIOSखौ माने गालांनो हानाय जेबो माबा गैला सुप्रिम कर्टनिफ्राय मोनसे अर्डार फैबाय बेवहाय होनना बुंदों आर्टिकेल 14नि बाथ्रा मख'दों आर्टिकेल 14नि लाना बेस खालामनानै बिथांमोनखौ होनांगौ बा नोंथांमोना आर्टिकेल 14आ मा बुस्थु नोंथांमोना सार्च खालामना नायदो एबा इन्डियान कनस्टिटिउसन बुकखौ नायदो बा पलिटिकेल साइन्सआव नोंथांमोना दङ बाहाय नोंथांमोना नायबानो जाबाय आर्टिकेल 14आव मा लिरनाय दङ स' जिखिया जाया जों गोदाव सोराव जों उरा बाथारिफोर लानानै जों गावजों गाव नांलायसोगासिनो दङ जोंनि गेजेराव रेगुलार OJL NIOS सोलिगासिनो दङ आरो माखासे ग्रुपफ्राव रेगुलार्सफोरनि गोबां माखासे ग्रुपफ्राव बिथांमोना दिनै रायलायसोगासिनो दङ स' बिथांमोना NIOSखौलायनो केस होबावनोसै अब्ला बिथांमोननि साननाय हनायफ्रा बबे लामाजों थांगासिनो दङ स' अब्ला बिथांमोना मा लुबैनाय दङ अब्ला बिथांमोनहा NIOS पार्टिफोरजों जुजिनो हामारा नामा बिथांमोना NIOSखौ गिनाय दंमोन नामा बिथांमोना जोंनिफ्राय गोरोंसिन एक्सपार्टसिन जायनिफ्राय बिथांमोना टेट मार्क्सआवबो 100 मोननाय दङ 120 119 115 110 109 99 97 बिदि मोननाय दङ नाथाय जों रेगुलारफोरना अनलि 85 86 87 88 हाइस्ट 92 मा जागोन दाना बिदि अब्ला जोङो सोरजों नांगासिनो दं जों दा गभर्नमेन्टजों नाङाखै जोङो दा जोंनि गेजेराव सोलिगासिनो दङ रेगुलार भार्सेस NIOS जागासिनो दं नाथाय मानो जादों गावजों गाव माने इसेबां हिंसा जालायबाय थादो मा मोनगोन दिनैनि थारिखआव दिनै अलरेडि सुप्रिम कर्टनिफ्राय अलरेडि गावबागाव स्टेटआव माबा हरखाजोब्बाय स्टेटआनो बेखौ डिसिसन लानो हायो होननानै बेखौ हरखाबाय सुप्रिम कर्टनिफ्राय अलरेडि गावबागाव स्टेटआव ट्रेन्सफार खालामहरखाबाय आरो आर्टिकेल 14नि बेस खालामनानै होखाबाय आरो बिहाराव 2000 केसनिफ्राय बिहाराव माने मेरिट लिस्टआव गाखोहोजोबनानै NIOS पार्टिफोरखौ हल्ड खालामनानै दोनदोंमोन 2000 केसनि बाथ्रा दै 2000 केसनिफ्रायनो हल्ड खालामनानै दोनदोंमोन खिन्थु बिसिनि पस्टआ NIOSफोरनि पस्टआ पस्ट दोनखादों बिसोरनो बिनि मेरिट लिस्टआव गाखोहोजोबनानै हल्ड खालामनानै दोनदों आरो बिसोरनिखौ नाथाय दिनै फैयै फैनानै नै रिसेन्टलि दाखालि बिथांमोननि माखासे स्टेट माने जाजआ एबा बिथांमोननि हाइकर्टआ स्टेट हाइकर्टआ बेखौ माबा खालामनानै होबाय बिथांमोना दा एपइन्टमेन्ट मोननो थांगासिनो दं बा मोनबाय खोमा दा मेरिट लिस्टआ ओंखारजोब्बाय गासिबो बेसेबांबा गोबावनि उनाव नायदो दा जोंनि गेजेराव जों फरायसाफोरजों गेजेरावहाय जों कम्पिटिसन जालायनोसो नांगौ सोरनि जाय मेरिट लिस्टआव दं बे मोनगोन जाय मेरिट लिस्टआव गाखोआबाथो मोननो सोरबा दिनै सोरखौबा थुनानै होदों दिनै केन्डिडेटफोरनि गेजेराव गावजों गाव थुलायनानै होनानै बानसबायदों आरो आंनि बाथ्रा स्पेसियेलि आंनि बाथ्राखौ दिनै गोबां माखासे रेगुलार अडियेन्सफोरनि ग्रुपआव डिसकासन खालामगासिनो दङ सोरबा आंलायनो द फाउन्डार आंनो जाहैदों मेइन कालप्रिट आंनो जाहैदों आसोला अनेक खोथा बाथ्रा स' आं साथामजों मानसिजों आं रायलायहरबाय रेगुलारफोरनि केन्डिडेटफोरजों बे आरो आंनि गोबां माखासे जोंनि ग्रुपफ्राव आं शेयार खालामदों जोंनि ससाइटिनि माखासे ग्रुपफ्राव स' आं बिथांमोनखौ नागिरनानै दा आं मोनबाय मानसिफोरखौ
बिथांमोना बबेनि मा जायगानि मोनजोब्बाय बिथांमोनखौ बे मानसिखौ नागिरलाय बेसे गोबाव नांगौ थ' आंनि बुंनायनि भिडिअ बानायनायनि उद्देश्य जाहैबाय मा जोङो गावजों गाव इसेबां माबा मोनसे जानो नाङा जायहा जुदि माबा दङ जायहा मेरिट लिस्टआव गाखोगोन जायहा जैगोदा दं बेनो मोनगोन ना मा एनआइअस मा अजिएल मा रेगुलार बिलाय गासैबो मोनगोनानो ना जायहा मेरिट लिस्टआव गाखो बे मोनगोन जायना खाथ'बा मिलाय बे मोनखागोन ना नों दा मोना नेक्स्ट मोनगोन देनां मोनगोन दा जों एनआइअसफोरनि थाखाय जों भुगिनांबाय एनआइअसफोरनि थाबाय दा नोङो एनआइअस नों भिडिअ होनानै एलपि एन्ड इउपिनि टिचार जेनेक बिटिआरनि माबाखौ नों रिजाल्टखौ हल्ड खालामनो हानाय मोजां मोनबाय नामा माबा माबि आंखौ गोबां मानसिफ्रा दाखालिनि भिडिअ कमेन्ट हरदों आरो स' आं बेनिफ्राय मिथिनो मोनदों जे बिथांमोननि बिबेकआव मा मोन्दांथि दं बिथांमोननि बिबेकआ बिथांमोननि सान्थौ आरो सानस्रिफ्रा मा रोखोम बिथांमोनहा इसिबां माने गुबुननि सायाव माबायदि हिंसा खालामनानै खामानि मावनो नागिरदों अब्ला नोंथांमोनानो साननानै नायदो दाना नों सासे टिचार जानो थांगासिनो दोङो नों सासे टिचार जानो थांगासिनो दङ नोंनाव टिचारनि जिउखौ बाधा होदोना टिचार जानो थांनायनि सिगां नोङो गुबुनखौ एरनानै होबाय नांलाय खमलाय खालामबाय गावजों गाव माबा मोनसे बाथ्रा रायखोमालायबाय सन्देह जनाव बाथ्रा बुंबाय थाबाय गुबुननो अबा नों मा फोरोंनो नागिरदों गुबुननो अबा नों मा फोरोंगोन आंनाव मोनसे कुइसन सिखारदों दै स' बेनो आरोना रिजाल्टआथ' आं जुदि भिडिअ होना जुदि रिजाल्टआ जुदि स्टप जादोंबाथ' आं खुलुमगोनसो सयथिबो सर्बनास होनबाथ' आं बिराद गिदिर महान मानसि जाबाय आरोखि बिदिबा आजि आं भिडिअ मोनसे होनाय लोगो लोगो रिजाल्टआ जब जालाय हालायनाय बहा बथ' बिसिबां गिदिर मानसि होननाय आसुरित बाथ्रा ना बेफोर बाथ्राफ्रा ओरैबायदि मानसिखौ माब्रै माबा मोनसे खालामनानै जब्द खालामनो हायो बे बाथ्रा आरो नोंथांमोना आंनि भिडिअआव फेसबुकावनो जा इउटुबावनो जा नोंथांमोना माबा हरदोंनो मा होननानै बुंदों नोंथांमोना रिपर्ट हरदों हद आपत्ति गैया रिपर्ट हरनायलाय माथो बाथ्रा दङ रिपर्ट हरगोन रिभिउ फैगोन माबा फैगोन होनदों बबेनि सायाव बुंदों बिथांमोनाबोथ' माबा खालामनो हायोना नोंथांमोना गोदो सोराव माथो जानो भिडिअनि सायाव माखासे माबाफोर थायो जाय भिडिअफोरा जोंनि रिपर्ट हरथावथाव बिनि गोबां माखासे भिडिअफोर दङ नोंथांमोना फेसबुकनि गाइडलाइनफोरखौ नायनानै फरायबानो जाबाय मानो आरो इउटुबनिखौ फरायबानो जाबाय गोरलै नङा बिथांमोनाबो बुजियो नङा रावफोरखौ बिथांमोना बुजिगौ आरो मिथिगौ थ' जिखियानो जायाथों मानो आंनि मेन भिडिअ बानायनाय उद्देश्य जाहैबाय मा जों दिनै थारिखआव मा रेगुलार मा अजिएल मा एनआइअस दुखुनांथाव आरो जुदि नोंथांमोना जुदि एनआइअस होनबाय थानानै एनआइअसफोरखौ नोंथांमोना रागा फोजोंनो खोनाबाखो एनआइअसफोर नोंथांमोना बेसेबां मानि थाखाय इसेबां माबा जादों मा निस्सय नोंथांमोननि गेजेराव सोरबा सासे दङ आरोखि जायहा बै एनआइअस पार्टिजों माबा मोनसे पार्सनेल ग्रास दंमोन आरो बेनो थुनानै होनानै नोंथांमोनखौ गाज्रि लामायाव दैदेनगासिनो दं अब्ला बिथांमोन बायदि सुबुङा टिचार जानो समायगोन ना टिचार जानो जयग'था दंमोन ना जामारगोन ना जे बिथांमोनहा दिनै सामायनो मोनसे डिग्रि डिप्ल'मानि थाखाय एनआइअसफोरखौ केस होबाय केस होनायनि गेजेरजों जाबाय जुदि दिनैनि थारिखआव जुदि आरो फिन जुदि अडिएलखौ जुदि एनआइअस पार्टिफ्रा जुदि केस होयोब्ला अब्ला नोंथांमोना अडिएलखौ बासायगोन ना रेगुलारफ्रा बासायगोन ना केस होयोब्ला बिथांमोनाबो इन सार्भिसाव दंमोन बै समाव थानांगौमोन बिथांमोननि सार्टिफिकेटआवनो स्कुलनि नाम लिरनाय दंखाथारो उमुक स्कुलाव बियो टिचार मावगासिनो दं होननानै लिरनाय दंखाजोबथारो होमबा बिथांमोना जुदि दानो बियो अबा अडिएलफोरनिफ्रायबो जोंनो एटेन्डेन्स रेजिस्टार होनांसिगौ इउडाइस कड श' खालामनांगौ बिथांमोनहा सेलारि स्लिप श' खालामनांगौ होननानै बियोबा नोंथांमोनाबो होनो हागोन ना होमबा नोंथांमोना अडिएलखौ बासायगोन नामा जुदि एनआइअस पार्टिफ्रा जुदि अडिएलखौ केस होयोब्ला नोंथांमोना बासायगोन नामा बासायनो हानाय नङा ना स' मानो गावजों गाव हुलुस्थुर जानला मोनला बाथ्रा डिसकासन खालामलायबाय थानानै गाव गावनि माथाखौ जों माने नस्थ' खालामनो नागिरदों सरकारा जे मावनो थिनदों मावनो होदो बिथांमोना दिनै जुदि लाथावथाव नङामोनब्ला मानो लादों हाइकर्टनिफ्राय अलरेडि काउन्सिल माबानिफ्राय अलरेडि लिगेल अपिनियन फैजोबखाबाय माबायदियाव लानांगौ अब्ला नोंथांमोना मानो जुजिबावनो नागिरदों मावनो हो सरकारखौ गोसोबायदि बिथांमोना मावगोन जाय माबा दङ गासिबो एनआइअसफ्रा मोनजोबो बिदि नङाना जाय मेरिट लिस्टआव गाखोगोन बिथांमोनानो मोनगोन जेनुइनफ्रा मोनगोन जेनुइन नङाब्लालाय बहा मोननो जेनुइनफ्रा मोनगोन बिसोरना बाथ्राया जों बुजिलायना गोनांसै आंनिफ्राय रिकुवेस्ट थेंक इउ